सिंनि गद्रेजफोरखौ सनाबो लांबाय ओमफ्राय फैसाबो दंमोन फैसाखौ लांबाय आरो गासिबो लांजोब्बाय आसान थासान गासिबो लांजोब्बाय जों माने माइ आदि हैनायाव माइ हैनो थांदोंमोन दसे सानाव 12:30टासोआव ओमफ्राय जोङो हिनजावसायाबो स्कुल गबोगोन होननानै बिदिनो बियो माबायाव 3टायाव गयो नालाय जों 2टा 5 न'आव सफैदों बे गेजेरावनो बे 2 घन्टानि गेजेरावनो बाहाय हाबबाय आरो न'खराव रावबो गैयामोन जों थाला मारिनानै दसेल' माइ माबाखौल' हैनो जोलैखौल' हैनो थांदोंमोन मा समाव जानायखौ जों 12:30टायाव ओंखारलांदों ओमफ्राय जेला जों 2टा 5 न'आव फैयो होमबा बिदि नुफैबाय आरो साबि खेवबाय ओमफ्राय साबि खेवबाथ' सिङाव हाबनानै गुलाय गुजाय नुबाय आलमारियाव गासिबो बोख्लायजोब्बाय ओमफ्राय आलमारिनिफ्राय गद्रेजनि साबिखौथ' बै सिंनिखौ मोनाखै बे सानैखौ आङो गालांफ्लांदों ओमफ्राय सिंनिखौ बिसोर माजों एख'जोबखो स्क्रुफोरखौ एकदम मोनफा मोनफा ओमफ्राय एख'नानै गद्रेजथ' सना दंमोन सना बिदिनो बावथि ओमफ्राय सनानि आसान बिदिनो 8खानसो दंमोन आरो सेस लांजोब्बाय ओरैनो केस 25,000 दोन्दोंमोन आरो आं बेखौबो सेस लाना थांजोब्बाय मारै हाबजेनखो बे गेटआ मारिनाय नङा गेटआथ' उनजोंबो मारिनाय आरो सिगांजोंबो मारिनाय बिसोरो सिगांनि उननि गेटजों हाबफैदों आरो गोजौ वालजों बारखोदों दरजा मारिजोबनायसो ओमफ्राय बे गाजोल खेवग्रा माबा खेवग्राया बेजों खेवदों बिसोर बे थालांदों आरो बे गाजोल खेवग्राया बे दहाय नोंसोर देखायनाया बेजों खेवनानै ओमफ्राय मोननैबो ओरैबो रुम मोनब्रैबो एकदम बुग्लुंजोबदों बिसोर गासिबो लांजोबदों ओमफ्राय दासिम जेबो खबर गैयाना सिखावनि बागै सिखावनि बागैथ' जेबो खबर गैया ओमफ्राय पुलिस फैबाय पुलिसनो नायनानै थांदों बिसोर एफआइआर होबाय एटिएम कार्डबो लांदों एटिएम कार्डखौ ब्लक खालामहैबाय आरो माबानि एपेक्स बेंकनिखौ SBIनिया आं लानानै थांफाखादोंमोन बेखौ मोनलाङाखै सनायाथ' गहेनायाथ' बावथियानो आङो बावखायाखैमोन सेमोनसो बानायहोदोंमोन 1,60,000 बेयो आरो आसान फिसायानो आरखानखा सनानि आरो सेना बिफानि मोनसे आंनि मोनसे जारौनि फिसा मोनसे बेबो ओमफ्राय जारौनि सना फिसा मोनसे आरो आंनि ओरैनो फिसा गाननाय जराथामल' जराब्रै जाबाय आरो बे गासिबो लांजोबबाय सिखावा मोनब्रैबो रुमाव हाबनानै मोनब्रैखौबो गुलाय गुजाय 20टाखौ खालामजोबलाङो गासिबो 20टाखौनो बिदि नोंसोर न'आव फैफिनसान्दियावहाय गैलामोन आरो जों जेला हाबफैयो बिसोरो गैला खिन्थु ओरै बे आलमारियाव जि बोख्लायनाया बोख्लायजोबस्लांनो हायाखै बिसोरो सम्भब बिसोरो जों फैबा दङमोनदां ओमफ्राय बे मोनसे VIPखौबो नायनो हायाखै ओमफ्राय बे सना फिसा दंबावोमोन बेखौ लांस्लाबनो हायाखिसै बिसोर फिसा बेखौ नङाबाथ' गासिबो मना फिसाबाबो नायजोबदोंमोन सम्भब बिसोरो जों फैनायखौ खोनानानै ना नुहुरनानै खारलांदों खोमा ओमफ्राय बे एखुग्रा लाबोदों बिसोर बेखौ लांस्लाबनो हायाखै थालांदों दाबो दङ मबाइलाबो जारौनि मबाइल दंमोन जारौनि मबाइल लांदों आरो बिफानिबो मबाइल लांबावबाय बेबायदि गंनैमोन नालाय बेना गंसे गालांदों ओमफ्राय मोनसे फिसा मबाइल फिसा आगोलाव रायज्लायग्रा फिसाया बेबायदि गंनै लांदों मबाइला गासै जारौनिजों गंथाम जादों आरो घरि गोदान आङो सासे मानसि जि मोजां बम्बेनिफ्राय गिफ्ट होफैदोंमोन बेखौबो लानानै थांबाय गोदान गासिबो दाथ' जेबो सन्देह'थ' सोरखौ बुंबावनो गुबुन जाथियानो जानो हागौ सम्भब आरो बिदिनो भाङा सिङाबो हाबफैलाबायो सोंलाबायफैयो माबायो बिसोर CC केमेराथ' गैयामोन ना CC केमेरा गैया आरो बे खाथिनाबो माबा जानानै दङमोन बिसिनिया थायोबा नुगौमोन आरो बिसोरखौ गाज्रि जानानै दङ